आङो बयनिसिमबो बिमा बड'ल सरस्वतीनि फुजानि आं खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे खुंग्रिं बड'लेण्ड एकाडेमियाव जोंहा दिनैहाय 2024 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 12 अक्ट'खालि जोंहा सारा मुलुगाव दिनैहाय बिमा सरस्वतीनि जे फुजा थामहिनबा बोरलि बिमानि जे फुजा बे फुजाखौ जोङो बड'लेण्ड एकाडेमियाव जों दिनैहाय सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै जों खुंनो हादों। जों खोब गोजोननाय मोन्दों आरो जोङो बोसोरफ्रोमबो बेबायदिनो खुंबाय थानाय हिसाबै देग्लायबो जोङो गाजा गोमजायै जों खुंनो हानानै जोङो खोब मोजां मोन्दों आरो जोङो बेखौनो खावलायनो लुबैदों आरो बेखौनो आङो फरायसाफोरनिसिम खावलायनो सानदों जे जोंहा जोङो जोंनि गियानखौ मोजाङै जोङो लानो थाखाय जों निस्सय सोरनिबा माबा मोनसे जोङो आशीर्बाद नांगौ। जोङो इसोरनि अननाय, इसोरनि बोसोन, इसोरनि गियान बे जिनिसखौ नांगौ। दा बेनिखायनो जोङो दिनैहाय बिमा बोरलि खाथियाव जोङो आर'ज गाबदों आरो बे आर'ज गाबनायनि गुबै जाहोनानो जागोन जे जोङो फैबाय थानाय समाव गावखौ सासे गोरों व्यक्ति दानो थाखाय गावखौ सासे राफोद फरायसा दानो थाखाय सासे जाफुंसार फरायसा दानो थाखाय फैबाय थानाय समाव जोंनि जिउखौ मोजां फारसे लांनांगौनि थाखाय जोङो गिबियाव जोङो सोलोंथाइखौ लाग्रोनांगोन। सोलोंथाइनि अनगायै जोङो खामानि जों मावनो हाया। दा बेनिखायनो जोङो सोलोंथाइखौ लाग्रोनानै फैबाय थानाय समाव नोङो सासे लिरगिरि, सासे थुनलाइगिरि, सासे समाज सिबियारि, सासे राजखान्थिगिरि, सासे हादोरनि दैदेनगिरि हिसाबै जों निस्सय गावखौ गायसननो हायो। दा बेनिखायनो आङो जोंनि फैबाय थानाय गोदान जोलै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जाहाथे जोङो जोंनि इसोरनि फारसे सिबिनाय, खुलुमनाय, फोथायनाय बेखौ निस्सय जों लाखिनांगोन आरो इयुनाव गावखौ सासे राफोद दैदेनगिरि जानायनि जे सिमां आरो थांखि बे थांखिखौ जोङो निस्सय जाफुंसार जानो हागोन आं बेखौ मिजिं खालामो।